दायो फैलायबाय नोङो खानाय दारि लावबाय एसे नै खानायखौबो सिननोसै दारिखौबो सिननोसै बेसे गोबाव लायो बेखौ मिथिया आं माने एसे सेभिंबो बानायजानि गोलोम बोथोरबो फैबायथ' ओमफ्राय आं बेखौ बुंबाय नै हालपतिखौ क्या कर रहा है अभी क्या झाड़ू मारता है कैसा है रे थोड़ा डिसिप्लिन साफ में रहने से ना बहुत अच्छा लगता है नायसै नङा होमबा माबायदि नुयो जोंना आरो फिसाजोआ दाख्लैबो होनबाय आंखौहाय दारि सिननिखायनो माने बुहुत बायदि नुदोंनो ओंखायनो आं माने खानायबो सिनजानोसै ओमफ्राय आरो दारिबो सिनजानोसै बेनि उनाव आङो खिन्थानोसै आरो ना माबायदि सेरा बुंबाय फुटबारि नु हा ए फिसाजोआ बुंदों माने दाख्लै दारि काटो बाबा बहुत जैसा लगा है बहुत बड़े हो रहा है तो बहुत बड़े ना स्टार्ट जाबाय माबायदि नुयोना दाहाय लास्टआव दिन्थिनोसै ना माबायदि एकटा जुदि सुली भितৰত होमबाय নহয় जाबो साबियाको अरे हम तो सूली काटने का ठेका ले सूली अंदर घुसेगा कि बालों में घुसेगा हम तो नहीं नहीं घुसने नहीं देना है एक चूली घुसने से ना देखो ना क्या हाल करेगा मैं नलबारी कोपा देगा हाँ क्या नलबारी दुकान बंद कर देगा हम मालूम है देखो दे तेरा बेका होने से अच्छा नहीं होगा देखने में तो 80 साल का बुढ़ा ऐसा दिखता है नहीं क्या अभी हम बुढ़ा हुआ है क्या तो क्या पूरा दाढ़ी भी पक गया बाल आजकल का क्या सोता बच्चा भी बाल पकता है ऐसा कटेगा नहीं तो नायदो एबार थख्ला जाबाय एबार नैखौ दारिखौ बानायनोसै बिनि उनाव मायदि नुयो पानी भी नहीं लगेगा ना क्या पानी लगेगा इसमें क्या लीडर का डायलॉग होने के एबार बायदि नुखो नायदोंना एबार जोब्बाय दारि जाबाय नै इमान देरी का कोन टाइम हुनकाले पाबे हा हा लामथ'थ' नुबाय एबार बोरैबा खरलेबलेब नुबाय एबार ना सेंग्राबारि नुबाय बारा सेंग्राबारि दाना आङो सिनजाखांबाय दा मायदि नुखो एसे खिन्थिनोसै मोजां नुबाय नै माने खारेबो थांबायलै बोरैबा मोदान लालाबायबाय एसे थख्ला ओंखारबाय एबार खानाय सिनजाखांनानै माने दारि थाबा मोजां नुयोमोन आरोना दा दारि गैयैखाय बोरैबा नै खलेबलेबसो नुबाय माथो दारि लानानै दारि लायाबा खलेबलेब नुयोलै ना खोन्थाहरदो माबायदि नुखो माने दाख्लैनि फिसाजो बुंनायखाय आं दिनै माने खानायखौ सिनजाबाय आरो दारिखौबो सिनजाबाय बिफाया बुंदोंमोन नालाय दाख्लै माने खारै दारि सारि थानायखाय बुहुत बायदि नुदोंलै होनना बुंनायखाय सिनजाबाय होनो माथो खलेबलेबसो नुबाय आंलाय आंखौना दायो माने फिसाजोनो खिन्थिफिनसै माबायदि नुखो फिसाजोआ नङा होमबा नेनानै थाबाय थादो नोंथांमोना नै आङो दायो फैयै फैयै न'आव मोनफैबाय खोमसिलायबाय दा माने खानाय दारि सिनजाबाय बेनिफ्राय दायो रानिनाव सोंसै माबायदि नुदों ना ओरैबायदि मोनाबाय नोंसोर खामानि मावबाय थायो एसे खिन्थुन र' नै बे जाहैबाय अमानि ओमफ्राय ओरैजाय जोंना फादारानि मा बियो हालदै माने हालदै मालिक नालाय ओंखायनो हालदैखौ बिदि खालामबाय थायो नै बिदि साफा खालामनायखौ रुसिगोन आरोखि गोजाङाखै नामा गोजाङा बापारे गोजांलायबावसोनोलै गरम जाबाय सासेयालाय मा खालामदों क्या कर रहा है ये मा बुस्थु हाब बिदि गुन्द्रि गुन्द्रिसो सामब्रामानो बे माथो गेसाव गोथां माथो एसेलाय सासेया नै लेखाफोरनो आं बेखौ होनदों ओंखायनो लेखाखौ माने गोजौआव फरायनांगौ टेबोलाव माने बिदिल' फरायबाय थायो बे माबोरै जानांगौ जाखो बेफोरसो गथ' दा आं इदिखौसो मोजां मोनो दा बिदि गथ'खौसो मा बर' नामा बर' फरायदों ओइ आंनि दाना बुंदो बाबा नै मायदि नुखो बाबाखौ नोंलाय अबेखौ आरो बेखौ सिनजाबावनांगौ दालाय जायाखै ओमफ्राय दालाय मायदिथो नुखो मा दायो जादोंना जायाखै सिननाया जादोंना जायाखै जादों जाबाय दा जाबाय दाखौ दाना बोरैबा नुलायबायनो दाना दहायनो बुंखादोंना आङो दाख्लै बुंलायबाय रानिया आंखौ माने
दारि गोलाव थानायखाय माने बोरैबा भुत बायदि नुदों जाबाय आंखौ दिनै खानाय सिनजाना फैलायबाय दारि सिनजाना फैलायबाय दा आरो बोरैबासो नुदों जालायबाय बायदि मानसिलिलाय खोमसिसि नुबाय नै मोनाबायबो नालाय खोमसियाथ' नुखासिगोन नङा होमबा माबा मोनसे जादों खोमा दै लाइटआसो जोंदों ना मबाइला जोंदों आंना हनै मबाइला जोंदों ना मबाइला गाज्रि जाबाय आंना एबारो आंनिया माबायदि नुदों होनदों मोजां थाब्रा मा गिदाय थाबाय थायो मानसियालाय थाखोबायसो माबायदि नुखो दे माबायदि नुखो दे खोन्थादो साबसक्राइब खालामबासो खोन्थागोन ना अब्लासो खोन्थागोन ना सोर सोरखौ खिन्थिगोन दायो माबायदि नुदों एबार खिन्थिदोब्रा बुंदो खोन्थाया मोजां जादोंना जायाखै आं खोन्थाथ'वा ना बेनो आङो दिनैहाय माने रानि बुंनायखाय ना रानिया दाख्लै बुंबाय नालाय आंखौहाय खानाय दारि सिननायखाय खानाय दारि सिननायखाय माने भुत बायदि नुदोंनो आरो दिनै खानाय दारि सिनना फैबाय आंनिया माने बोरैबासो नुदों जाहैबाय ओमफ्राय दायो माने दा रानिया खिन्थिला जाहैबाय आरो सोरबा सोरबा माने लाइक आरो शेयार खालामबासो खिन्थिगोन जाहैबाय देगासै लोगोफोर बिदिबा आङो दहायनिफ्राय फैनानै नै दायो न' मोनफैबाय मोनागुलायबाय आरोना आङो भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै अके बाय बाय